जों माखासे बुस्थुखौ मोननांगौखौ दिनै मोनाखै थाखानाया दिनै खोमानांबाय आरो माखासे सुक्तिखारिफ्रा दिनै जेलाव थानांबाय कर्टआव हाजिरा हैबाय थानांदों सुक्तियाव दंखायो जों भुटाननिफ्राय लाबोनो हादों मोजांनि खोथा प्रभाबफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जों लाबोनायखौ बाजायाखै मानो 6 जन 7 जनल' बेसेबांबो गासिबो लाबोजोबनांगौ दिनै 6 जन लाबोदों बेहायनो जों रंजानांगौनि खोथा गैया रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दं आरो बिथांजों लोगोसे दिनै जेलाव दिहुनबाल' बे जोबनानै थाङा जायफोर दिनै केस दं बेबो जोबनांगौ फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना दिनै मोननै राजनितिक दलखौ खौसे जानायखौ खावलायदों जा बेहाय बुंनांगौ दरखार गैया जोङो गोजौनि दैदेनगिरिफ्रा बेखौ डिसिसन लागोन सरकारा बिथांमोननि जाबाय नालाय दायित्वसो मोनदों बिथांमोना लुनांगौ बिपिएफआ मावना गालांनाय खामानिखौ दिनै बिथांमोना दायित्व मोनदों बिथांमोन मावनाय नङा बियो अल बर' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायदों मोजांनि खोथा जों वेलकाम खालायदों मानोना दिनैनि थारिखआव फरायसा आफाद हिसाबै बिथांमोना दिनै मोननै राजनितिक दलखौ खौसे जानायखौ खावलायदों जा बेहाय बुंनांगौ दरखार गैया जोङो गोजौनि दैदेनगिरिफ्रा बेखौ डिसिसन लागोन जोंहा इउपिपिएलखौबो बुंनायनि अधिकार थाया आरो इउपिपिएलआबो बिपिएफखौ बुंनायनि अधिकार थाया खिन्थु एजेन्डाया जाहैदों गावबागाव एजेन्डा दं नंखायनो दिनै बिपिएफनि जिथु एजेन्डा बयबो रायजो राजाफ्रा मिथिखायो दिनै मा मावदों मा मावाखै बेखौ जों मोनफा मोनफा रायजोनि गेजेराव बेखेवनानै होनायनि बाथ्रा फैया नंखायनो दिनै जोङो डिसिसना बे जे बिपिएफआ हाइकमान्डआ मा लायो जों बेखौनो मानिना सोलिनांगोन नंखायनो जोंहा लक्ष्यआ बे नङा जोंनि हिसाबा जाहैदों मा फैबाय थानाय 2025आव बिपिएफआ मोरै सरकार फैगोन मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जों मोरै बिटिसिनि सिफ खालामनो हागोन जोंहा बिसोर सिमां आरो खोथाया जाहैदों मा दिनै सुक्तियाव दंखायो जों भुटाननिफ्राय लाबोनो हादों मोजांनि खोथा प्रभाबफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ जों लाबोनायखौ बाजायाखै मानो 6 जन 7 जनल' बेसेबांबो गासिबो लाबोजोबनांगौ जोंना खोथाया बेसो आरो ओंखायनो दिनै 6 जन लाबोदों बेहायनो जों रंजानांगौनि खोथा गैया जोङो दिनै माखासे जेलाव दङ मानगोनां फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दं आरो बिथांजों लोगोसे दिनै जेलाव दिहुनबाल' बे जोबनानै थाङा जायफोर दिनै केस दं बेबो जोबनांगौ रिहेबिलिटेसन खावसे मोनदों खावसे मोनाखै जायफोर मोनाखै बिथांमोना मोननांगौ बे जिथु होखानाय सुक्तियाव फैखानाय सान्थि सुक्तिनि गेजेरजों फैखानाय दफाया दिनै बेखौ मावफुंनांगौ ओंखायनो दिनै जों रावखौबो धन्यबाद होनायनि बाथ्रा फैया धन्यबाद जों होगोन बिथाङा मोनफ्रोमबो दफाखौ दिनै मावफुंनो हानांगोन आरो नंखायनो दिनै बेखौ आं धन्यबाद होब्ला जानाय नङा बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा धन्यबाद होनांगोन ओंखायनो दिनै आद्रा खिसा मावनानै दिनै जोंनि बर'नि गेजेराव जिथु मोनसे लेथेर फेथेर जों माखासे बुस्थुखौ मोननांगौखौ दिनै मोनाखै थाखानाया दिनै खोमानांबाय आरो माखासे सुक्तिखारिफ्रा दिनै जेलाव थानांबाय कर्टआव हाजिरा हैबाय थानांदों बेबायदिनि गेजेराव जोंनि समाजा दिनै मोजांनिख्रुइ मोनसे गाज्रि लामाथिं माखासे माबाखौ जोङो गावनि गेजेराव थानायखौ नुदों ओंखायनो दिनै जोङो खावलायगोन जे सरकारा बेखौ मावफुंनांगौ आरो बेखौनो रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन जों रायजो राजाजों कन्टिनिउ थायो सोरबा बेमार आजार जादों सोरबा लोमजादों सोरबा थैदों सोरबा बिपद जादों जोंनि गासैबो आंनि नङा जोंनि गंसे समष्टिनि कर्मनिफ्राय बिराद स्ट्रं आरो रायजो राजाफ्रा फोथायो जायनि बेलायाव जोंनि कर्मनिफ्राय स्ट्रं बानबो रायजो राजाफ्रा फोथायबायना ओंखायनो नुदों जोंनि गंसे समष्टिनि ग्रासरुट लेभेलनि लानानै ग्रासरुट लेभेलनि कर्मिफोरनिफ्राय लानानै जिल्ला लेभेल सेन्ट्रेल लेभेल गासिबो जों जिरायना थाया रायजो राजाफोरजों थानानै जों खामानि मावो ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायो आरो बेबायदि हिसाबै जों थांनाय MP इलेक्सनावबो जों उथ्रिसारनो हादों बिनि उनावसो नायबाय जोङो MLAयावबो जों उथ्रिसारनो हादों MCLAयावबो जों उथ्रिसारनो हादों ओंखायनो जोंहा गंसे समष्टि हिसाबै दिनैनि थारिखआव जों स्ट्रं जों फैबाय थानाय दिनावबो जों मोजां जागोन आरो बेयो स्पष्ट बिथांमोना खुगायाव जि फैयो बेखौनो बखिलाबायो PMAY न'नि जिथु बेनिफिसारिफोरनि लिस्टखौ बिपिएफनि सरकार थानाय दिनाव बिपिएफआ लिस्ट खालायना हराबा मोरै फैगौमोन बेनिफिसारिफोरनि लिस्टआ फैनाय नङामोन ना ओंखायनो दिनै सरकारा बिथांमोननि जाबाय नालाय दायित्वसो मोनदों बिथांमोना लुनांगौ बिपिएफआ मावना गालांनाय खामानिखौ दिनै बिथांमोना दायित्व मोनदों बिथांमोन मावनाय नङा बियो बिपिएफनि दिनावनो सोलिबोखानाय बिपिएफनि दिनावनो मावखानाय दा बिथांमोना बे न'खौ एखे फैसा जि एमाउन्टजों दिनै मोनसे समाव प्लास्टारबो होनो हादोंमोन दिनै बिथांमोना दिनै फ्लरटिं खालामनो होनो हादोंमोन मोजां खोरखि होनो हादोंमोन दिनै नुदों बे सेम फैसा सेम बाजेट बे फैसाजों बिथांमोना दिनै प्लास्टार होआलासिनो जेराव नोङो बिथांमोना 3 इन्सि होनांगौखौ बिथांमोना 5 इन्सि गाथनि खालायदों 5 इन्सि होनांगौ 3 इन्सि गाथनि खालायदों बिथांमोना उल्टा पुल्टा खालायजोबदों आरो ओंखायनो दिनै PMAY न'आव बिथांमोना
फेलर जादों मोजां जायाखै दुखिया मानसिफोरनि मोननांगौफोरखौ बिथांमोना राजनिति खालायदों जाहाथे बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना मोजां सरकारखौ खालायनो थांनायाव सोरनिबा मोननांगौ उपजुक्त माने बिपिएल फेमिलिखौ जाहाथे दानला दानसे खालायालासेनो बिथांमोननो फैनाय लिस्टखौ जाहाथे नोंथांमोना थाखा फैसाखौ मोजाङै सेंसन खालायनानै खामानि मावनांगौ आं बिथांमोनखौ खावलायो